हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय एग्जाम पस्टपन खालामबाय नोंथांमोना जायफोरनोखि एग्जाम होनो गोनां दंमोन कम्पिउटार बेस एग्जाम बेनो जाहैबाय नेट जायफोरा नेट एग्जाम लिरनो गोनांमोन नोंथांमोननि एग्जामा पस्टपन जाबाय बेनिनो अफिशियेल नटिफिकेसन आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों थ' बेनिखायनो भिडिअखौ नायलांजोबदो जायफोरा नेट एग्जाम होनो गोनां दंमोन जेब्ला अफिशियेल वेबसाइटआव थांगोन अब्ला बेबायदि इन्टारफेस मोनगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैनानै सबसे लास्टआव बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय पस्टपनमेन्ट नटिसआव दा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन अफिशियेल नटिफिकेसन नैबे जाबाय अफिशियेल नटिफिकेसन 20 एप्रिलाव फैदोंमोन नोंथांमोननि एग्जामा जानो गोनांमोन 2 मेनिफ्राय लानानै 17 मेनि गेजेराव दा बेखौ पस्टपन खालामबाय आरो बेनि फ्रेश डेटखौहाय होफिनगोन होनना बुंदों 15 डेजनि सिगां जेब्ला प्रेजेन्ट सिटुएसना नर्मेल जागोन अब्ला नोंथांमोननि एग्जामा जाफिनगोन बेनिखायनो नोंथांमोना अफिशियेल वेबसाइटआव भिजिट खालामबाय थाबानो जाबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नैबेनो जाबाय www.nca.ac.in आव नोंथांमोना थांनानै बिनि अफिशियेल नटिफिकेसन नायबाय थानो हागोन आपडेटखौ जे एग्जामा माब्ला जाफिनगोन नेटनिया आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय बेनो जाबाय पस्टपनमेन्ट नटिस नोंथांमोना जायफोर एग्जाम होनो गोनां दंमोन नेट दा बिनि एग्जामा पस्टपन जाबाय दा फैबाय थानाय समाव जेब्ला अफिशियेल नटिफिकेसन मोनगोन अब्ला नोंथांमोननो बेखौहाय आपडेटखौ होफिनगोन थ' बेनोसै लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंमोनब्ला चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामना लादो बेबायदिनो नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन।